खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआव बाहागो लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कनि साखाथि संकस खेराइ फोरबो फालिथाय हाबाफारि दिनै नैथि सान एबा दिनैनि गोथार सानाव बाहागो लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारिया। संकस खेराइसालियाव 50 कोटि रांजों मन्दिर लुफुंनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों एबा दिनै खोथा होलांदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो एबा देग्लाय बोसोरावबो सोलिफु फेब्रुवारि दाननि 11 खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 14 फेब्रुवारि खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों समायना रमायनायै खुंफुंजागासिनो दङ। भारत आरो भुटान सीमा ओनसोल चौधुरी घाटनि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मैया फुंबिलियाव गुबुन गुबुन जिल्लानि थान्दै बिथांमोनखौ नाजावनानै लानायजों लोगोसेनो बेलासे समाव मोनसे बुलुर बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन आरो दिनैबो बे संकस खेराइसालिखौ फालिनाय समाव माखासे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथि मोनदों। फिन आरोबाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आसामाव मोनसे गोनांथार हाबाफारिनि थाखाय फैगोन। मख'जाथावदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ सनिबारखालि आसाम सफैगोन। बिथाङा फुंनि 7:15 रिंगायाव दिल्लीनिफ्राय थोंजोङै साबुवासिम थांगोन। गाहाय मन्त्रिया साबुवानिफ्राय मरानसिम थांगोन आरो मरानाव मोनसे एयार श'आव बिथाङा बाहागो लागोन। सानजौफु 1 रिंगायाव गुवाहाटी सा गुवाहाटीनि गेजेराव गोदानै लुफुंजानाय दालांखौ गावनि आखाइजोंनो मेहेरगोनाङै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होगोन। बेनि उनाव IIM गुवाहाटी बंरायाव थानाय अरायथा नङै केम्पासखौ बेखेवगोन आरो गुवाहाटी नोगोरमानि थाखाय गं 100 इलेक्ट्रिक बासखौ बेखेवना होफैगोन होनना मिथिनो मोनदों। जुबिन गार्गआ 2047 मायथाइसिमाव न्याय मोनगोन ना? जों बे बाथ्राखौ बुंनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों जुबिन गार्गनि बुथारनाय केसनि हियारिंआव बाहागो लानाय समाव सासे उकिला। जुबिन गार्गनि बुथारनाय केसनि सरासनस्रा हियारिंनि समाव उकिला बुंबावोदि फास्ट ट्रेक कर्ट गैयाब्ला जुबिन गार्गनि केसखौ फोजोबनो 20 बोसोरसो सम नांबावगोन। जुदि उकिलनि बेबादि बिबुंथिया सैथो अब्ला जुबिन गार्गनि गासै केसनि फारिखान्थिया फैगौ 2046 मायथाइसिमावसो जोबगोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ गाहाय मन्त्रिनिसिम गांसे लाइजाम लिरनानै जुबिन गार्गनि न्यायखौ गोख्रै खालामनो खावलायदोंमोन। बेराफारसेथिं हादोरसा सोरखाराबो जुबिन गार्गनि नखरनि सुबुंफ्रा बे आयदानि सायाव गोख्रों राहा लानायनि थाखाय हेफाजाब होदों होनना फोरमायो गरिमा गार्गआ। दिनै हियारिंनि समाव उकिला बुंदोंमोन दि जुदि जेबो थि बिजिरसालि गैया अब्ला जुबिन गार्गनि बिजिरनायनि हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय 20 बोसोरसो नांगोन। थारैनो जुबिन गार्गआ माब्ला न्याय मोनमारगोन? बे सोंलुखौ गोबां सुबुंफोरा बुंदों। बेराफारसेथिं श्यामकन महन्त आरो सन्दीपन गार्गआ जामिननि आर'जलाइखौ बोखांफिनना लानांदों। नाथाय हियारिंनि समाव सानैबो दायनिगिरिनि उकिलफोरा जामिननि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन। आसाम पुलिसआ फिन खेबसेबाव श्रीभूमि जिल्लायाव फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन खालामनायाव जाफुंसार जानो हादों। पुलिस बिफाना बे अपारेशनाव मोन 37 कार्टनजों लोगोसे 5500 बथल कफ सिराप बोखांनो हादों। पुलिसआ बे अपारेशनखौ श्रीभूमि नोगोरमानि साखाथियाव थानाय मुबारकपुर ओनसोलाव खालामदोंमोन। मोनसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै पुलिसआ सासे लाइमोनजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखा कफ सिरापजों लोगोसे खायो। श्रीभूमिनि 37 नं माहारियारि राजा लामानि मुबारकपुर ओनसोलाव पुलिसआ सिग्रोमनानै TR01 AR 1848 नम्बरनि गंसे ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा कफ सिरापखौ बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। आयेन बेरेखा कफ सिराप जगायनायाव लोब्बा थानाय ट्राक सालायगिरि मुबारक उल्लाह चौधुरी मुंनि सेंग्राखौबो खायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय मुबारक उल्लाहआ काछार जिल्लानि पस्टग्रामनिमोन। जब्द खालामनाय कफ सिरापनि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। हमजानाय सुबुंनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिस बिफाना फोरमायदों। 2024 मायथाइनि सुबुं बिग्रायखांनायनि उनाव जानाय गिबि बिसायख'थियाव तारिक रहमाननि दैदेननायाव बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी BNPआ मोनसे गेदेर देरहानायनि फारसे दावगालांदों। शुक्रबाराव नुसुंसेयारि हादोरनि हादोरारि खौरां एजेन्सिफोरा बे बाथ्राखौ फोरमायदों। BNPनि गागि दैदेनगिरि रुहुल कबीर रिजवीआ दोलोनि मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिबुंथियाव दाबि खालामो दि
दोलोआ मोनसे गिदिर देरहानायनि फारसे दावगालांगासिनो दं। बिथाङा दोलो हेफाजाबगिरिफोरखौ लामायाव ओंखारबोनायनि अनगायै शुक्रबाराव आरज गाबनानै इसोरखौ बयखौबो साबायखर बावनो खावलायदों। बिबुंथियाव मख'नाय जादों दि BNPनि गिदिर देरहानायनि उनावबो जेबो रोखोमनि देरहासारनाय रेलि खुंनाय जानाय नङा। हादोरनाङैनो शुक्रबारनि नामाजनि उनाव जों मस्जिदफोराव जर'खा नामाज फालिगोन एबा नामाज खुंगोन। लिरनाय समसिम दोलोआ गोरलैयै मेजरिटि मोननो थांगासिनो दं। बे समावनो दोलोआ 150 मासिनि सिमा बारबाय। हादोरनि मोननै टेलिभिजन चेनेलफोरा फोसावनाय खौरांनि बायदिब्ला BNPआ दासिम मोन 197 मासि आवग्रिनो हादों। गुबुन फारसेथिं 60 बोसोर बैसोनि BNPनि दैदेनगिरि तारिक रहमानआ नसुङारि हादोरनि गोदान गाहाय मन्थ्रि जानो थाखाय थियारि जानानै देरहासारनो हादों। रहमाननि देरहानायनि उनाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ दोलोनि गाहाय तारिक रहमानखौ साबायखर बावदों। बे देरहासारनायाव दैदेननायनि थाखाय तारिक रहमानखौ साबायखर बावनानै मोदी बिथाङा टुइट खालामनानै बुङो दि बे देरहासारनाया बांलादेशनि सुबुंफोरनि नोंथांमोननि दैदेननायनि सायाव फोथायनायखौ दिन्थियो। समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि माखासे सावथुनाव सेबखांनाय सावगारि एबा भिडिअखौ लानानै माखासे बाथ्रा एबा नंखाय अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोन्दों। जेराव सासे गुबुन हारिनि आइजो एबा सासे आदिबासि आइजोआ थांनाय जानुवारि दानावनो जानुवारि दाननि 20 खालारावनो गनायजाथावै माखासे बाथ्रा बुंनानै माखासे बर' सावथुन मुलुगनि सावगारिखौ लानानै फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन। जेराव ससियेल मिडियानिफ्राय बिथांनि बेबायदि पस्टखौ गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानिफ्राय बोखारनो खावलायदोंब्लाबो बिथांजोआ मानियाखै एबा बोखाराखै। जेराव बिथाङा पस्टनिफ्राय डिलीट खालामाखै। जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम 2थि खोन्दोनि जेराव बेयाव माखासे सावथुनाव शुटिंआव लानाय माखासे सावगारिखौ लानाय जेराव हाथियार लानानै शुटिंआव सेबखांनाय माखासे सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ पस्ट खालामदोंमोन। जेराव फेसबुकनि गेजेरजों अनजालि सरेनआ पस्ट खालामनायाव लिरदों दि मा खालामगासिनो आसाम सोरखारा उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै लिरनानै फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन। जेराव बिथांजोआ बबेनि बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। नाथाय बिथांजोआ मानो बेबादि मिथिया हसिया बेबादि बाथ्रा बुंखो, मानो नंखाय बाथ्रा बुंनानै बेफोरबादि फोसावखो। आसा खालामो बर' सावथुन मुलुग फारसेनिफ्राय जाहाथे बिथांजोनि सायाव गोख्रों नोजोर होयो। जेराव बिथांजोनि पस्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, फावखुंगुर सुकबिर कार्जि आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि सावगारिखौ लोगोसेनो नुनो मोननाय जादों। जेराव शुटिंआव लानाय माखासे सावगारि सेबखांनायखौ अनजालि सरेनआ बेबादि बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।